EM रनजित बसुमतारी दिनै बिथाङा गुबुन पलिटिकेल हान्जा पलिटिकेल बाथ्राफोरखौ ना सोंखारिलायो बेबा बिजों बेबा बिजों बेबा बिखौ सोंखारिलायो ना बा बुंनांगौबो ओमफ्राय माखासे बाथ्राखौ रनजित बसुमतारीनिया एसे इनडाइरेक्टलिनो बेलेग एंगेलाव थाङो जेखियानो जादोला बुंखानांगौबो बुंलायनांगौबो एसे माबालायनांगौबो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा UPPLआ एथ' बोसोर पार्टिनि नामखौ सोलायनो 4 बोसोर 5 बोसोर दासो UPPLनि नामावहाय दासो सरकाराव थादों 5 बोसोर दिनै नै बिसोरनि क्षमताया जोबनोसै बिसोरनि पावारा एक्सपायार जाहांहां भेलिडिटि जोबहांहां जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव जेसेबां थानाय गुबुन हारिफोर नन ट्राइबेलफोर ना बिसोरो जोंनि हाखौ सिख'ना लानानै दं दासिमबो दा बाथ्राया जाहैबाय मा प्रमद बर'आनो होन बा रनजित बसुमतारीयानो होन बिथांमोना मा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा ट्राइबेल हारिनि थाखाय ट्राइबेल सुबुंनि थाखायनो बिथांमोना जिउ आरो थै होदोंमोन लोगोसे गावनि रनजित बसुमतारीया गावहा प्राइभेट जब मावदोंमोन बै समावहाय नंबाबो नङाब्लाबो बिथाङा प्राइभेट जब मावदोंमोन मान सन्मान गोनां जायखौ बुंदों दिनैहाय बियो जाय गथ'आ दिनैहाय ABC ना 1 2 3 बुंनो रोङा बै व्यक्तिफोरखौ बै सुबुंफोरखौ दिनै फोरोंग्रामोन दा फैयै फैयै आरोबाव बेखौ नागारनानै बिथाङा हारिनि थाखाय मोनसे थै जिउ गावनि न'खर फेमिलि गासैखौबो नागारनानै सानसे समाव हाग्रायाव थांदोंमोन थांखांनायनि उनाव बिथाङाथ' दिनै बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावग्रा मानसि आरो फैयै फैयै बियो EMबो जाबावबाय EM जाखांनायनि उनाव होनबा नों साननानै नायदो जों ट्राइबेल हारिनि हाखौ जाय व्यक्तिफ्रा दिनै नन ट्राइबेलफोरा दिनै दखल खालामनानै लादों बिनि थाखायसो सोमावसारग्रामोन दिनै बि व्यक्तिया गावनि आखायाव पावार दं गोसोब्ला बियो दिनै होख्रांहोनो हायो गोसो जायोब्ला प्रमद बर'आबो दिनैहाय बे लाइननिनो मानसि आरो गोबां नैबे UPPLआव बर' हारिनि थाखाय सोमावसारग्रा दैदेनगिरिफोर गोजा नाथायबा दिनै जोंनि बर'नि ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलफोरा दिनै दखल खालामनानै लादों दिनै मानो बिखौ होखारनो हाया मा खारन दं नोंथांमोननि होखारनो हायैनि खारना जाहैबाय अनलि भट बेंक होनबा जों पलिटिसियाननि सायाव मा फोथायगोन मा आसा खालामगोन जों नोंथांमोना गोसोबा होखारनो हायो नोंथांमोना जुदि होखारनाय लगे लगेनो मा बे नन ट्राइबेलफोरा नोंसोरनो भट होनाय नङा सोर फैगोन बावहाय बर'फोर देरहागोन बेखौ सिन्था खालामनानै नोंसोर EM रनजित बसुमतारी मोना माब्लाबाबो होख्रांनो हाया बेफोर खोथाखौ दोनथ' आं दोनथ'बावनोसै ट्राइबेल जनगोष्ठीया जों बिराद गोग्लैसोनानै थानाय हारि होननानै बुङो जों दिनै पलिटिसियानफोरा मा होननानै बुंनानै लाबावो जों बर' जाथिया बर' हारिया जों ट्राइबेल हारिया बिराद जौगाबाय होननानै बुङो बबे बिथिङाव जौगादों राव हारिमु ना गुबुन गुबुन बहा जौगादों राव हारिमु नोंथाङा दिनै राव दङबा स्क्रिप्टआनो गैजायै जाथिसो बर'आ ट्राइबेलफोरा स्क्रिप्ट गैजायै जाथिसो आं बुङो दाबो
स्क्रिप्ट दङबा जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर, बर'नि इन्टेलेक्सुयेलफोर, बर'नि महान गिदिरफोरा खोन्थानानै हो। जोंहा जुदि स्क्रिप्ट दं जायोब्ला रावल' थानानै मा जानो, स्क्रिप्टआबोथ' थानांगोन ना। स्क्रिप्टखौ मानो बरननो हाया दिनैसिमबो, खोन्थानो हाया मानो? दिनै मणिपुरिफोरा दंजायो स्क्रिप्ट, बिथांमोनाबो दं। मणिपुरिफोराबो, खासियाफोराबो दं। गुबुन ट्राइबेल, गुबुन ट्राइब बा नर्थ इस्टआव गुबुन ट्राइबफोरा दङ, खिन्थु जों बर'आ गैजाया। दिनै पलिटिसियानफोरा मा खालामो बेफोरखौ, दिनै रनजित बसुमतारीमोन बायदि एकदम खामानि गैयि एम, बैफोर खोथाखौ बाद दोनथ'जोबदों आं। ट्राइबेलनो नन ट्राइबेलनो माबा माबि स्क्रिप्टनो रावनो हारिमु बेफोर खोथाखौ दोनथ'जोबनोसै। कारेन्ट एम रनजित बसुमतारी बेफोरबायदि माने मा होननानै बुङो, गावनि बिखाजों गावनि उसुंजों गेगे गागा दंफाङा बोयो। मा खालामदों नों एम? ओइ मिस्टार फेरेंगा रनजित बसुमतारी, नोंनि न'जों दिनैहाय दंफाङा आरामनो बोलांबाय थादों, बेफोरनि सायाव नोङो जेबो नोजोर गैया। मालायनि सायाव दिनैहाय सोरखौबा पलिटिसियानखौ बिथाङा बुंदों मा, हाग्रामा महिलारिया बियो दरजाया बन्द, गुबुन दैदेनगिरिनि थाखाय UPPL आव दरजाया खुलानो। हा, नों हारिनि सिन्था खालामग्रा ना, बर' हारिनि, ट्राइबेल हारिनि, ओमफ्राय गुबुननि सिन्था खालामग्रा बेफोरनो। गावनि बिखाजों अन्थाव बाथाव बेसेबां बिखा खामथाव दंफांफोरा गगासिनो दङ, खिन्थुबा नों दिनैसिमबो रनजित बसुमतारी गावनि बिखाजों गावनि उसुंजों आरामसे दंफां बोबोगासिनो दं, जेबो खालामनो हाया। नों मालायखौ बुंनायनि सिगां नों थिग जा, NDFBनि बाथ्राखौ नोङो थैनोबो सिन्था खालामा। गावनि पकेट गरम खालामनांगौ, गावनि न'खर गरम खालामनांगौ, बेबानल'सो, जेबो गैया। बिनि अनगायैथ' जेबो गैया। 2025आव रनजित बसुमतारी EM बिनि डिपार्टमेन्टआ बबेबा नैबे आइपुवालि दैया बावहाय गोजावलांगोन, आरो रनजित बसुमतारी मुङाबो आइपुवालि दैयाव गोजावलांगोन। आं बेखौ बुंदों। नेक्स्ट इलेक्सनाव नोंनि नामा गोजावलांगोन। गोलाव बाथ्रा बुंबाय। UPPLनि सोद्रोमाफोर, नोंथांमोना दुखु मोनदोंबा मोनदोंसै, मोनाब्ला नोंथांमोननि बाथ्रा। आरो नोंथांमोना पलिटिकेलखौ इजिलि गोरलै लायोब्ला बे एकदम बिराद साबसिनसोबाव, गोरायै जुदि लादोंब्ला नोंनि बाथ्रासै आरोखि। गोलाव बाथ्रा बुंबाय, गाज्रि मोनदोंबा क्षमा खालाम। जय बर' हारिनि।